खुलुमबाय। जानो हागौ नोंथांमोना मोजाङैनो दं। नोंथांमोना मोजांब्ला आंबो मोजाङैनो दं। आं बेसेबाबा गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयैया, मानो होनबा समनि आंखालनि थाखाय आं लाबोनाय जायाखैमोन। बेनिखायनो आं दिनै मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। नोंथांमोनखौ बे आपडेटखौनो नायलांजोबगोन होननानै आं आसा फारिबाय। आरो नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक शेयार खालामदो। कमेन्टआव बायदिसिना माबायदि भिडिअ हरब्ला मोजां जागोन अननानै कमेन्ट हरदो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान आपडेटआनो जादों जोंनि पिबि सानजारि नोगोर ब्लगआ दिनै सर्ट मुभि खालामनाय जादों। खोनानाय मथेब्ला बिथांनि चेनेलाव एबा बिथांनि मुभियाव एक्सन ड्रामा जेरै प्रदीप बर' बिथाङा गावनि जिउ जारिमिननि एबा संसाराव आगान सुरजेननायनि गिबि गावनि नखरखौ लानानै दाफुंनाय बे सर्ट मुभिखौ नोंथांमोननि गेजेराव देखायनो आखायाव लादों। नोंथांमोना जाहाथे बि सानजारि नोगोर ब्लगआव थांनानै नोंथांमोना नायहैनो हासिगोन। आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला नैबे जोंनि सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो बिथाङा गावनि सर्ट मुभिखौ आबुङै रिलिज खालामगोन होननानै फोरमायदों। बिथांनि बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे एबा नोंथांमोनखौ नायगोन होननानै आं आसा फारिबाय। नोंथांमोना पिबि सानजारि नोगोर ब्लगआव थांनानै नायहैनो हासिगोन। आरो नोंथांमोना लोगोसे बे भिडिअखौ बा आंनि बे आपडेटखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनावबो थुनानै गोदान गोदान आपडेट एबा गोदान भिडिअ फैब्ला नोंथांमोनाव गिबियावनो आंनि भिडिअ बा आंनि आपडेटआ नोंथांमोनाव मोनहैग्रोयो। Benang, दै गिलास लाबोदो। मानोबा गाबज्रिलायखो बे हौवाया? बाथ'फ्रा आं दानो खामानिसो दोनलायगोन बियो। दिस्टार्ब हरलाबाय थायो। सुजुनाय सिमांफ्रा बेसे रंगिना, गारबोनाय बुब्लिया जारिमिन बिथा।